asrona jengtini eta press meet khaiwi sini hodani je last 433 kipi hodai bisi kok malai mani orani wachini bes kisu hodani one sok nai rok bai one sok lai mani bisingte eta hodana buskang othinang wa thik ke sotik kitlang thangni ba eta nangkuk mani kok sabutang ro najakla ha bonang kisa sasinai 433 kipi Jamatia bisi hoda bisi kok malai mani Jamatia hoda bisi kok malai mani thangnai agon noi sorry agon mo 22 23 1433 ত্রিপ্রাব্দ ডিসেম্বর 9 to 11 कथार पित्रा मोयलनि साइमेरा गामिओ चिनि सनमेलन नंगौ Jamatia Hodani 3 दिन बेपि अरनिओ पाइथागो चिनि जे डिसिसनाव जों परम्परा चिनि हदानि हाखैनि सिरि सिटना नाहावैनो जों हाखैनो चलायफाय दंबो चिनि मुतायकतर बाबागरिया ब कायसा जागा तो स्थायी तंगिया बनि एक निर्दिष्ट जरानि बिसिङावनो ब अरनि जों बरनि जे खेरफांनि कायसा गुष्टि दङ गुष्टिनि बिसिङावनो ब रजागो ओंखाय ताकलाय र जेटासिनि तंमानि अर पित्रा मयालनि पाराकताल गामियाव तंमानि बनो ताकलाय अरनिबो सेजाकलाहा बनि पासापासिनि तैखामा मयालनि पित्रा गामियाव ब सेजाकला अरनिबो खेरफां बरमगोनां दुर्जय सिंह Jamatia ओंखाय जों बनो बुसकां आगन तालनि बिसिङाव अरनिबो बनि मानदरक थांबाय फैबाय जों फार्स्ट 5 तारिख बिसिङावनो ओइ माग 5 तारिख बिसिङावनो अर शिफ्टिं खाजाकनाय हानिबा बेलाय जबद मखैनो दायतिनो अरनिबो जों बनि एकटा मानदर मा थांनाय ताक आगन कयेक दिन बिसिङावनो अरनिबो जों पालार कायना रगै बनो पुस मासे बिसिङफोर पाला कायना रग जानखै ओ मानदा तो थांमा हानिबा मन खाजाकनाय हदानि खेनि बनो दुखना जाकनाय बनि परे अर 5 तारिख माग ओ बिसिङावनो बनो जों हदा जथारिति जे नियम कानुन मानैनो बनो अरनो शिफ्टिं खायतलां जानाय ओंखाय ताकलाय 1434 ত্রিপ্রাব্দव खेनो पयला लास्ट चैत्र लास्ट एवं 1434 प्रथम ও জরাবত চিনি লাস্ট দিগিবত একটা মহাবুসং আপন 7 दिन ব্যাপী যেহেতু চলেও 33 নি পাইঠাক ত্রিপ্রাব্দ 33 নি পাইঠাক এবং 34 নিবলেনো প্রথম দিগিব অরনিব একটা जाक जमखैनो हदानि जेटा नियम नीतिनो मानेनि अरनिनो पूजांसनाय एवं अरनिबो जे जरा तंसा करनिबो ब तंरजाकनाय ओंखे ताइबो चिनि बनि परिफाने चिनि किसा सकताइनो कटालखे एकटा डिसन नाजाक नङा नाजाकला जे चिनि Jamatia Hodani okra कनै बरिसेन ओ अफसर नाला हंखे लेला हंखे बनसों आइदे तो এইভাবে খাইজে যে বনো অরনিও অপসর নালা হंखे बनो बनि शारीरिक जे साबलता तंग हंखे बनो जों उपदेष्टा अटलांगो हदा उपदेष्टा हंखे बनो ताकलाय चिंखेन एकटा डिसिसन नाजाला बनो ना बनो एकटा सम्मानजनक हिसाबैनो जों उपदेष्टा बनो रलिया बनो अक्रानि एकटा नाइकल फां हिसाबै बनो तंरलायसिनाय उ हाकिन बनो उ ताक जे लास्ट जे हदा अक्रा लेलानाय जों बनो उ कनिनो अक्रानि नाइकल फां हिसाबै बनो जों संजाखा जेमन बरमगोनां पुलिन्द्र कुमार Jamatia बरमगोनां पद्दलीला Jamatia कनिनो अक्रा नाइकल फां हि जों ताकलाय बनो संजाला ओके ठीक चिनि Jamatia हदाव 7 जन जे उपदेष्टा तंमानि उ उपदेष्टा नबो बरक उयां बननो उयां क्लांक्लांके उपदेष्टा कनि जों कटाल दाफिला हा बरंखा बरमगोनां रत्न साधन Jamatia मायं पिसा गामिनि 2 नम्बर ताइमा सांखा बरमगोनां कल्याण कुमार Jamatia कल्याणपुर मयालिनि तिरिसा गामिनि
ओके हाइती नेता किसा सेक्सनि वर्किं कमिटि बो तो खाइजोकला होनो किसा मुसा खाइजोकला हा मात्र आं बुं सान थांलिया ओके बनि परे बिचिनि जे रिजोल्यूशन ताकलाय अब बेस कयेकटा रिजोल्यूशन नाजाकला हा जेमन जों बाबागुरिया न दीर्घदिन जाबो बाबागुरिया जों चिनि बिसिङावनो आलोचना बुंबो एवं बाक्सा बनो बने एक पार्मानेंट बने एक नक रलायसिनाय जों चिनि बाबानो जों जा बरतन रलायलिया बाबाबो बाबानो जों बसहाखि शास्ति रय दंलायसिना बनो एक पार्मानेंट मन्दिर मा द खाइ रलायसिनाय हिबनो दीर्घदिन बनो तुय एक चर्चा चिनि हदा बिसिं तनि बनो थाना बेस कयेक बছর नि सिगां बनो एक दिस नाजारला बनिबां जों एक मा द खाइलायसिनाय बिया क्रৈ नि एक जागाव खाइजेनाय तै बिया गोनांनि तै कैसे जागाव खाइजेन माने आलादा आलादा बाबे खाइजेकनाय ओंखाय चिनि हदाव हाकेनि वान सखलाइखा बिया क्रैनो ओंखाय यां अमरपुर साइड चिनि 4टा 5टा मयाल टने देबा ओंखाय बना अमरपुर साइड लांलायसिनाय बिया क्रैनो बिया गोनां नमलानि चिनि यां उदयपुर आमसाय दिगिनो एटा जागा थाइसिं नायलायसिनाय हुइ नातिकते चिनि अर पित्रा मयल बिसिनि किला बाय हासालिया 3 किलोमीटर नाय किला बाजार बाय या सरथाय हाथाय हिंताव सरथाय हादो हिंताव जतन सेबायबो अर निवसिनि ब किला आय पित्रा मयलनि बिसिङन उ एरिया तंग अर निव खाइलेसिनाय बनो सिद्धांत नाजागुय ओ सिद्धांतनि मतेनो जों ताक बसकांगो 15 तारिख डिसेम्बर 15 तारिख आगन 29 तारिख आफ्रोजों शुभ दिन तंगो उ जरावनो जों चिनि उ गोथार बने मादनि मा एक गोथार हलंकावि जों नारग्लायसिनाय ओंखाय हाकिताक बसकां 15 तारिख बेलाहाय नि बनो जों बनिबा जों साक थालायमा दं बनो जाते कहा कि चिनि उ गोथार मतायनो जों जथा अम बाबे नांमनिखै बनो श्रद्धा सहकारे बने मादनो जों सुनाय लायनाय मते कि चिनि वान सखलायजा बनिबा जों जता हलं काइलेबा हितमानि उ गोथार जरा नबो जों जत्तनो अरनिवा चिनि हदानि जत्त बुसानो अरनिवा नाथे थौकै जों फाले म एकटा दीर्घदिन चिनि एटा लाइबुमा बसकां लाइबुमा खे बतंनाय मते कि जों बनो खाइलेबानि जों वान सखलाय दङ हानिबा बनो जों जत्तनो चिनि 18टा मयले जत्त पासाय त जेखैफेन मा फाइबेने एवं पासाय बदि सह जत्त बनो फाइजाबायदि ताई बनि परे लुकु लेभेल नि बरंगना चौधरी संत जेखैफेन फाइजाबायदि जत्तनो चिनि 298टा ताक जेटा म लुकु टमनि जत्तनो फाइजाबायदि बनि लुकुनि बदि रन तबवै बनि परे बियो चिनि हदाव ताक बाबा गरे मिशननि कैसा चिनि बाबा गरे मिशननि कैसा तंग हदाव कैसा ब्रांच खुलक जाक बनि बहायनो स्टेट लेभेल जेमन तंग मय लेभेल बो तंग बडि ओंखाय लुकु लेभेल बो तंग बरनो जत्तनो मयाल आइ हदा नि लेभेल होइते मयाल लेभेल नि विलेज लेभेल जत्तनो फायर मानजाक फाइजाबायदि ताई धर्म कमिटि हिम खाजाक तंग हदाव ओ धर्म कमिटि नि जत्त आदं संबो निनि बाबा गरियानि जे पुजारी तंनाय चिनि आरो बिया गोनांनि बिया क्रैनि जेमन 9 जन पुरोहित तंग 9 जन उम तंग चिनि पुरोहित बनि जे गुरु गोसाई सह एवं बाबा गरिया बिया गोनांनि जे 9 जन तंग बनि गुरु गोसाई सह जत्तनो फाइयो आरो हाते देखे जों माजाक लायबिनाय ताई शिबबारी मारबारी बनि अर अचाय एवं भारवा तंग बनि गुरु गोसाई सबरो माजाक फाइबिजादि ताई स्टूडेंट एसोसिएशन हिंकायसे चिनि तंग बरो बहायनो अर निवा जत्तनो फाइ मा माजाक फाइबिनाय ताई बुरी कमिटि हि तंग हदाव अरनिबो जत्तनो बरनिबो प्रत्येकटा स्टेट लेभेल जेमन टंगटुइ मयाल एवं विलेज लेभेल बो तंग कमिटि खाजाक बरन प्रत्येकटा लेभेलनि जत्तनो फाइ जों माजाक लायबै अर बेलाय नाथे थकै जों चिनि लाइबो मानो जों टिसालायबो बसकाव जों बाबानि जे अर मांद खाइमन जों कहा गोरोंखे खालायबिनाय अम आनि हदानि पक्षते आं जतनि थानि आवेदन तंग एंनाय 15 तारिख डिसेम्बर 15 तारिख शुक्रबार ठीक 11टा फुङायावनो जों जत्त नंलायनाय अरनि एक महा एक पूजा खाइमिनि बिसिंथि निबना जों अरनिव म कहा के खालिनाय बनिबा बेलायखे प्रस्तुति ताक चलाय तंगो जत्तनो
একটা কিসাসে কাংকু ফাইও সিং ওরা সহযোগিতা খাইলে যত ওরা যতনি সিবা যতন সিং